हाग्रा एवदों नै रायजोनि खामानि हाग्रा एकदम गुदुथारनाय ओरै खावसे ओरै खावसे बुरा बिल्ला खुसि beli, beli, orang mulai. Amba, hagra bi udeng, bunga kini. Yang harus biar, harus. जिरायबाय मेंनानै साहा लोंबाय नै रायजोफ्रा दा लेबनांगौ नै एकदम आनारस बागानजोब आनारस लाइन दं जोंना ओमफ्राय दैबाव एन्जर खुरनाय दं नै जांफुलिया बेनि बुरजाखा गय बागानजोब गासिबो गोद गुवारखा गय बिफांजोब गय बागानजोब गासिबो सारि बेनिफ्राय उबाय जोङो नै गोजान थमलेट ओरै थमलेट फैबाय नै जोंहा ओमफ्राय हरैना दाबो दावखोबोनाय हा हनै नङा होमबा फंबाय दालाय थमलेट फैबाय बैनिफ्राय एवबै फिनिसिं जाबाय जोंना फिनिसिं जाबाय जोंना gila jumpai komplit sini hagraya godo hagrasो ya godo मानसिनिफ्राय जौखो gila जोब्बाय ना फंबायमोन कमप्लिट ना
जिरायलायबावबायसो आंहा नै जिरायबाय दं जिरायबाय दै लाबोदों दै लाबोदों दै दासो जिरायबावदों बैनिफ्रायनो दाबो